जतननो खुलुमखा खाबाय खुबायनो आं दिनै जों आसगलायमानि कारन ओंखा जों 25 तारिख डिसेम्बराव जनजाति सुरक्षा मंच त्रिपुरा नि तरफ থেকে कायसा रेली कारिलायमानि कारन ओंखा जों हाव तो गोबां धर्मनो तैवै हिनाय बरक दङ ओ धर्मनो तैवै हिनाय बरक रंनि बिसिङो जतनिसाय जों नुग्लायखा चिनि बुकुम बारा बरक रंनो नबै टारगेट खायै चिनि धर्मनो नबै नष्ट खायानि चेष्टा नालायो ओंखे हायखे जों तेकायसा नुग्लायमानि ओंखा जारा ख्रिस्टान ओंगै थांनाय बरक ओंखा माइनरिटी वो फायो ओंखे माइनरिटी नि फेसिलिटीज बनावो ओंखे कुंबारा ओंगै एसटी कुटानो बरक यूज खाई तंखा यूटिलाइज खाई तंखा ओंखे गोबां मा जागाव नुगजागो एसटी कुटानो बरक मानसि गोबां नालायको उ तंलाहा चिनि मा थाइना बरक से नालाय उ तंलाहा ओंखे चिनि उ रैली नो खाइमानि उ प्रोग्राम नो खायनि चिनि उद्देश्य ओंखा बरक नो जों कायसा मेसेज रवानी कि कायसा जेहेतु नों तो चिनि धर्म न हाजागलिया चिनि संस्कृति न हाजागलिया चिनि परम्परा न हाजागलिया हिनो ते आलादा न नावै थांला ओंखे ओ आलादा धर्म न नामानि जेता सुबिदा तंगो बनो नों तैयै तंगै जासिदि निने आसल धर्म न हाजागलिया ओंखे चिनि आसल धर्म न चिनि आसल तमंगचामं कृष्टि संस्कृति न तैयै तंगमानि बागैसि जों तो शेड्यूल ट्राइब नि फेसिलिटीज मान ओंखे ओमनो जी जों कृष्टि संस्कृति न तैयै तंगनाय बरक न मालांथ जेहेतु निरक सलाय जागै थांलाहा ओंखे सलाय जागमानि धर्मनि जेता फेसिलिटीज दङ बनो निरक नालायसि जों कुनो धर्मनि विरोधी व सामंखाया जस्ट कायसा ओमसे कि कायनै सुबिदा ताना दे कायसा न सुबिदा ना दे जदि सि नों एसटी कोटा नानाय हंके जानि जा कृष्टि संस्कृति नि नियम रीति न तैयै तंबाय दे ओम कायसा जों अब खायानि नायै तंगो हंके ते कायसा ओम सुदचिनि त्रिपुरा हास्ते वया ओम भारत हाकतरनि जतो हास्ते वन जों खायै तंगो आसाम सरो खायै बायखा महाराष्ट्र सरो खायै बायखा राजस्थान सरो खायै बायखा चिनि हंके न जों 25 तारिख डिसेम्बर खायै ओमनो तो डॉक्टर कार्तिक उरांजी आइगे पार्लियामेंट उकग्न तिसाखा प्रेसिडेंट बो जमा खाई रखा उकग्न तैयै मेमोरेंडम रखा अपन कचारो उम इम्प्लीमेंट ओंमालिया ओंखे उ मैटर न जों हाय तेवैसा तिसाब लाइफिनाय जत राज्य वो हास्ते वो जों कायसा सम्मेलन बो खायनाय रैली बो खायनाय गोबां हास्ते वो ओंगै थांखा जे बाकी तंनाय र जों खायनाय बनो खायबाय परे चिनि अरनि स्टेट गवर्नमेंट न बो जों रनाय चिनि गवर्नर न बो रनाय ओंखे जत बुथुके थाङै जों भारत हाकतरनि नायकलनाय रंनो बो जों रवैनाय जे कार्तिक उरां डिमांड खायमानि चिनि बुकुं बारा रंनि माथायनो नारगानि बागै चिनि जनजातिनि समाजनि मरल वैल्यूज कृष्टि संस्कृति न नारगानि बागै जे कक्ति सामानि बनो इम्प्लीमेंट खायदि जों आसंनो साख्लायानि मुसुबुतिनि अंके जों जत सामखायै दंगो अमनो जों पतर माखे जों 25 डिसेम्बर कारिलायनाय सामखायै रैली कारितै समालोचना खायलायतै बनिफ्राय दिल्लीआवबो थांलायनाय जों जतनो खाबाक साखे याप्रिसियानाय जों चंलायलाहा हामबाय जतनो बानि मुंखे डेजिग्नेशन आनि मुंखे मिलन रानी जमातिया आं